जायफ्रा एनआइए केस जानानै दङ मुसलफोराव दिनै बेल मोननो थांगासिनो दङ। तारिखआव 35 जन जोंनि क'क्राझार जेलाव थानाय जोंनि एक्स एनडिपिफ्रा बेल मोननो थांगासिनो दङ। सोर मावदों? बेनि थाखायथ' राजखान्थि हान्जा दानांगौनि गोनांथि गैया। थाइसे सासे बर' बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ गोनां थाइसेखौ मा होनो अमृत होनानै डिफारेन्स खालामनानै जोंनि फिसाफोरखौ ध्वंस खालामदों। नागिरनायाथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। एनआइए केस जानानै दङ मुसलफोराव दिनै बेल मोननो थांगासिनो दङ। 2 तारिखआव 35 जन जोंनि क'क्राझार जेलाव थानाय जोंनि एक्स एनडिपिफ्रा बेल मोननो थांगासिनो दङ। बेफोर खामानिखौ सोर मावदों? बेनि थाखायथ' राजखान्थि हान्जा दानांगौनि गोनांथि गैया। बेनि थाखायथ' थाइसे सासे बर' बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस गोनां थाइसेखौ मा होनो अमृत होनानै डिफारेन्स खालामनानै जोंनि फिसाफोरखौ ध्वंस खालामनो, जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो, जोंनि सिनस्रिखौ बुफायनो, जोंनि गेरेमसा हारि दानो नागिरनाय बिथिंखौ फोजोबस्रांनो नागिरनायाथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। सम दङ दिनै सरकारनि हाबाफारि बुंनो गोसो गैयामोन, नाथाय कक्लाबारि हालामावहाय दिनै फैनानै जोंनि बर' फिसाफोरखौ लेथेर फेथेर खालामनो नागिरनाय माखासे दैदेनगिरिफोरा हाबनो नागिरगासिनो दङ। कक्लाबारिखौ टारगेट खालामदों आरो गोदान मोनसे फरायसा आफाद दानानै जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों। सांग्रां जानांगोन साफ्रोमबो जोंनि बर' बिमाफोरा, सांग्रां जानांगोन जोंनि साफ्रोमबो हारि। जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो? बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय। दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामहोबाय। नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला, एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन। रौथायाव 1986 आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला, ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै, आंनि बेक्तिगतनि गैला। बियो गावनि सेल्फ इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन। बिनि उनाव UTNLF, UBNLF, PTCA मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दङमोन। गासिबो एबसुखौ लानानै बाहायनो नागिरो। नाथाय बड'फाया खुनु राजखान्थि हान्जाजों जों थाया आरो जोंहा एबसुनि आइडिय'लजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो बर'नि जि इसुफोर दं बेखौ लानानै जोङो आवगायलांगोन। खिन्थु जों PTCA, UTNLF, UBNLF बिसोरजों जों मालाबाबो थाया। जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजखान्थि हान्जानि सायाव थायोब्ला मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन, मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन। ओंखायनो जों थाया। मोनथामबो हान्जाखौ सापर्ट खालामाखैमोन आरो गावनि मोनसे दृष्टिभंगिजों नोजोरजों बियो बर' रायजोखौ लानानै आवगायदोंमोन आरो जोबनायाव बयबो बर' हारिया खौसे जादोंमोन, जायनि थाखाय जों बिथांखौ बड'फा होननानै बिमुं होदों आरो बिनि गेजेरजों दिनैनि बे अबस्थायाव जों सफैदों। थिग बिब्दिनो दानि UG ब्रह्म बिथाङानो जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन, बिथांजों आंबो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङमोन। बिथाङा आफादगिरि जानाय समाव बे सिचुवेसनमोन। सानसुमा BPP, खेमसिं BPP आरो NDBनि PDF मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दंमोन बे समाव। बयबो एबसुखौ लुगैयोमोन, नाथाय उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा, UG ब्रह्म बिथाङा बे समाव जों खुनु राजखान्थि हान्जाजों जों थांनो हाया, समर्थन खालामनो हाया जों खुनु राजखान्थि हान्जाखौ। जों गाव एबसुआ गावनि आदर्श मथेनो जों थांगोन हारसिङै। गतिके जोंखौ रावबो गाज्रि दामोन। आरो सोरबा जातिनि थाखाय मावनो सानदोंबा राजखान्थिखौ गारनानै जों फै बिदि आवगायदोंमोन आरो बेजों UG ब्रह्म बिथाङाबो गासै बर' मानसिखौ खौसे खालामनो हादोंमोन। नाथाय दिनैहाय प्रमद बर' आरो रोंगोरा बिथांमोननि समा जेब्ला फैबाय, बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो UG ब्रह्मखौ सुंथानो थाखाय राजखान्थियारि भाबै बाहायबोगासिनो दं, दिनैबो बाहायबाय थादों। UG ब्रह्मआ जि हान्जायाव थायो बेयावनो बिसोर थाफायो। आगोलाव BPPFमोन, बेवहायसो थाफालायबाय। बिनि उनाव माबा PCDR जाबाय, बेयाव बिसोर थाफालायबाय। बिनि उनाव BPPFखौ गारनानै UPPL बानायबाय, बेयावबो बिसोरो बेजों थाफालायबाय। खालि UG ब्रह्मजों राजखान्थि हान्जायाव बिसोरो एबसुखौ लाफानानै खामानि मावगासिनो। गतिके प्रमद बर'आ मालाबाबो एबसुनि आइडिय'लजिखौ लानानै एबसुखौ एबसु हिसाबै, जातिनि गोथार हिसाबै बेखौ लाखिलांनायनि थाखाय बे सिन्था खालामाखै। राजनैतिक बायदि बेबहार खालामनानै गावसिनि राजखान्थि सक्तिखौ गोरा खालामनानै एबसुनिफ्राय जेब्ला रिटायार जायो बेवहाय थांनानै खामानि मावहैनायसो बेहा प्लेन। बिनि बादै बियो एबसु संगठननि प्रति बेहा जेबो साननाय गैया। आरो बिनि फोरमाना बेनो, दिनै प्रमद बर'मोनहा जुदि UPPL
नङालासिनो बिथांमोना जुदि जोंखौ आगोलाव जेरै MLA पार्टी दंमोन इन्डिपेन्डेन्ट एबसु BPSC सापर्टेड दिनैबो जुदि एबसु सापर्टेड जयेन्ट एक्सन कमिटि सापर्टेड NDP सापर्टेड बिदि जुदि केन्डिडेट जानायमोनब्ला हयथ' BPL खामग्रा UPPL खामग्रा रायजो राजायाबो ज' एबसु NDP आरो जयेन्ट एक्सन कमिटिजों बाहागो लाफैगौमोन आरो बर'आ खौसे जागौमोन खिन्थु बेखौ खामालासिनो बिसोरो राजखान्थि हान्जायावसो हाबफानानै बे राजखान्थि हान्जाजों खामानि मावबाय एक फलिया जाबाय जेला एक फलिया जायो नों रायजोखौ खौसे खालामनो होनबाय थाबा जायो नामा BPF खौबो मोजां मोनग्रा मानसि दं मानो मोजां मोना BPF खौलाय जाय CIT जानायनि थाखाय जोंनि बर' गथ' गथायफ्रा बेवहाय बिटेक फरायनो मोनदों बेनि थाखाय हाग्रामाखौ गाज्रि मोनगोन नामा जाय इउनिभार्सिटि जानायनि थाखाय गुवाहाटी डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनामोन जोंनि गथ' गथाया दिनै बेयाव 80% सिट 80% सिटआ BTC ओनसोलनि कलेजफोरनि थाखाय रिजार्भ जानायनि उनाव बिजनि कलेजफोराव जानाय डिग्री मोननाय गथ'फ्रा जोंहा बेयाव MA MSc फरायनो मोनदों बिनि थाखाय गाज्रि मोनगोन नामा मानसिफ्रा मोजां मोननाय थागोन ना थाया बे मोजां मोननाय मानसिया UPPL UG ब्रह्म जायहा समाज जिबनाव मोनसेबो रिजाल्ट लाबोनो हायाखै बेजों थाफाहैदों नामा थाफाया दा मेन खारनफ्रा जाहैबाय बेफोरो ओंखायनो रायजोफोर बेफोर गासैबो बाथ्राखौनो जोङो सिन्था खालामनांगोन आरो ओंखायनो बिसोरनि जानला मोनला बुंलायनायजों जों गोजावनो नाङा बेफोर टटेलि राजनितिक मोनसे स्वार्थजों बिथांमोना खामानि मावनाय